आया बे थुनथुलिया मानो दाबो सफैदियारा थाब फै बुंखादोंमोन आङो दा आरो एबारथ' बास जाबाय जोंनि खामानिया एकदम साक्सेस जाबाय ना गासिबो माबायानो खोथायानो बाहेरायाव फैजोबखागोनलै फैनायावनो लेटसो जाबायलै बे आयानो बांद्राय थाथु होनबाय थायो ओइ नै लक्ष्मणाबो फैनानै दंफैखायोआनो लक्ष्मण एफा लेट थुनथुलि थाब फै होनदोंमोन माथो आङो औलै लक्ष्मण फैनो नागिरो ओमफ्राय आयानो एसे लेट खालामबाय थादो रायलायनायावनो थ'दो माखौथो देरि खालामबावनो औ थुनथुलि जोंनि प्लेना साक्सेस जाबाय ना ओरैनोथ' प्लेन बायदियैनो सोलिबाय दङ आङो बे मानसिनिफ्राय गासिबो दिरुनजोबखाबाय बिसिनि एड्रेस बबेनि माने अबे आड्डायाव बिसोर लोगो हमना रायलायो मायो गावसिनि प्लेनखौ आरो बिसिनि माखासे साथिफोरा गासिबो नागिरनानै दिरुनजोबखाबाय आङो अरे बा लक्ष्मण साबास नोंथ' सीआईडीआवसो जइन जानांगौमोनलै बाराखौबा ए टु जेड पता लागायनायफोराव एक्सपार्ट बा लक्ष्मण बा थारैनो लक्ष्मण नोंनाव सीआईडीनि एसेबाबो गुन दङ दे बा नोंनि खुगानिफ्राय आंनि थाखाय तारिफ नंगौना नाथाय आंनि खाफालाव सीआईडी जानाय गैयालै जुदि जानायमोनबाथ' काहानिया एसे बेलेग जागौमोन नङा होमबा बेनोथ' र' लक्ष्मण दे होमबालाय थौ ओमफ्राय थुनथुलि अलंबारा मोजाङाव फैबायनोलै ओमफ्राय साना न'आव लानानै थांदोंनो नोंबो सोर पाप्सनि नामखौ लाखो लक्ष्मण पाथो आरे बेजों आंजों जेबो सोमोन्दोआनो गैला बिनि नामखौ मानो मख'बावदो नोंलाय मिथिगौना नोङो लक्ष्मण सानाबो साइन खालामना होखाबाय दे डिभर्स पेपाराव आरोलाय माबाव मा सोमोन्दो जेबो गैलिया व्हाट डिभर्स पेपाराव साइन खालामबाय साना अ येस जेब्ला जोङो बै माबाखौ पता लागायनायाव बिजिमोन ना अब्लानियानो जोंनाव फैनानै बेफोरबायदि होना गालांदोंनो मिथिगौ नोङो बिनि सायाव आरोबा दावराव आंखौ मायबा मायबि बखिसोनानै थांबावदोंनो मा बेफोर मानसिखौ आं गोसोखांबाय थानांगौ बाथो लक्ष्मण जि जायो जाथो गावनि फिसालाखौ लाङो ना मायो आं मिथिया आइ डोन्ट केयार आंहालाय मा नांजानो दे नंगौथ' आरोलै गावनो बिदिबालाय नोंहालाय मा नांजानो ने थौ होमबालाय औ आरो रायखांनाङा आंनि सिगाङाव आरे गावनि फिसालाखौ लांबाय लांथों मा जानो आंहालाय आंखौथ' इयो जिबायदि गाज्रि होननानै माबाबाय फोसावजोब्बाय ना आंबो आंनि माबा बे गुनानि प्रुफखौल' माबानो हाथोसै अब्लानियानो आं नांजासिनबावलासो जेबो आइ एम रियेलि सरिलै थुनथुलि आं बिदि मानो रायखांखो नोंखौ दुखुसो होनाय जाबाय न' इट्स अके लक्ष्मण जेबो नंला ओरैनोबाबो दुखु होनांगौआलाय होग्रायालाय होखाबायना आरोलाय मा दुखु बाव बिनिफ्राय देरसिनलाय बिसोर एफा एनै जेबो दुखु मोननायखौ आं जेबो मोनला दाना नों बिराद स्ट्रंलै ना गावखौनो गाव एकदम लोरबाङाव दोनखिया भेरि गुड बेफोरबायदिनो जाखानांगौ ओमफ्राय खबराथ' एकदम कारेक्ट दा माने जों हमनोथ' हामारगोन ना बे दायनिगिरिखौ बोरैबा खारग'आथ' येस सियर हमनो हागोनब्रा मानो हमा जानो जों हमगोन ना ओमफ्रायथ' खारग' होआथ' जोङो आखायाव फैखानायखौ बोरै खारग' होनो प्लेन बायदिनो थांगोन आयं अलंबारनि थाखाय ओंखामखौ बानायबाना एसे ओंख्रिखौ मस्ला माबा माबि थाव बिदि जेबो होनो नाङा एसे सिम्पोल बानायबानो जाबाय जानायखौथ' जेबो नङा दे नाथायबा बे गथ'आ मा दा थाबाय थासिगोन बेयावनो औ आयं फुरा मोजां जाजासे बेयावनो थासिगोन जोंनाव दा एसे खिचरि टाइपनि बानायना होबाबो जागोन दे ओंखामाल' एसे गुरै जानांगौ होमबासो गथ'आ जानाय लोंनायफ्रा एसे मोजांबा साबसिन जागोन आरो बे थाब राखांगोन अर्डारखौथ' ओरैबायदिसो होदों हाबाब मा बुंबावनोसै दे जागोन दे बाबु बानायगोन आङो नाथायबा एसे थाब दोनैबा मोजां आरो प्लिज आयं खमसे खम नोंथ' बिब्दि दाबुं गथ'नि सिगाङाव ओरैनो नोंसोरो मा बुंखाबाय आफामोनाबो आबैमोनाबो नोंथ' आरो बिदि दाबुंसै बाबु एसे बिहामजोखौबो खबर लादोना माथो बे गथ'जोंल' नांथाबना थासै नोङो नोमायाबो दुखुजोंनो सिबाय गावनि दुखुखौथ' मा नोंनि दुखुखौनो रासिन मोनबाय एसेबां दुखु मोननांगौ माथो दंबावो जाय गाज्रि मानसिया गाज्रिखासै आयं बेफोरखौलाय मानोथो रायखांबाय थादों आंनो जेराव रायखाङाखै नोंसोरसो रायखांलाबाय थादों दे होमबालाय बानायाबाबो जेबो नङा आं अर्डार खालामगोन नङाबा आं इउटुबाव नायै बानायगोन नाङा दे अलंबारनि थाखाय रावबो इसेबां खस्थ' खालामनो गोसो गैयाबा खालामनाङा आयं नाथाय बायदिसिना बखिनोबो नाङा गथ'खौ बाबु बखिनायाथ' आं बखियाखैमोन नाथाय नोंसिनालाय बे खालि थुनथुलिल'सो बाथो आरे बाबु हाबाब रागा जोंलायबाय खोमाहाय मा होनबावनो दासिमबो बिमायाबो आरो जेलावनो दङ गथ'ना
बाबु साननि बे गथ'जों बांद्राय क्लस जानायखौबो मोजां मोनासैहां। गथ'नि बिमाया गाज्रिखा, सानलायसो लाङो, बोरैबा गिनायसो मोनलायलाङो। जुदि जेलनिफ्राय फैबायबायबा बाबु सानाबो बे गथ'नि बिमाजों गोरोबफिनलायबा मा जागोन? खम जारलाहाय। अनजुलि बिहामजोखौथ' एसेबो सानमारला माथो बे गथ'आ, थांमारासैबो एसेबो रायलायहैनोबो मोजाङै। बोरैबा गाज्रि मोनबाय, माब्रैदि बिसोरो बिदि साननानै गावसोर गावस्रालायखोबा। एसेथ' बुजियो दे आंबो, थुन्दुलि बिहामजोआबो फिसाया बिदि खालामबाय थाबालाय सोरथो दुखु मोनासै। रागा जोंबा आंनाबो बे बाबु सानखौनो बांसिन जोंनाय फैयो। बुजायबाबो लायै गथ'खौलाय मा बुंनोसै, मोजांसो जादों बाराबा। हाबाब बिहामजोआ बेफोरबायदि फिसाइजों थानायनिख्रुइ थायैआनो साबसिनहाय। जों सुखु थानो हागोन बायदि मोनदों बियो, उनावसो फस्थायनांगोन नोङो गथ'। नै आइजुरि, बिथिंजायनो एसे सान्दुं नांदों, बेहाय थाबा मोजां मोनसिगोन नोङो एसे। र' बेहायनो जिरायथ'दो नामा? जागोन दे आयै, होमबालाय बेहायनो जिरायथ'नोसां। जुरि, सान्दुङाव दसे जिरायमार, मोजां मोनगोन, ओरैनो न' सिङाव थाबाय थानाय जायोना। इमि, ओरैनोबालाय माथो नांजानो जेरैबाबो, आंहालाय नुखायानोखा। बेफोरबायदि दाबुंहाय आइ, मानो गोसोखौ दुखु होना लायो नोंलाय? हाबाब, हाजों गैया नामा नोंजों? दे, जिउआवलाय बयनाबो एसे एनै दुखु थाखायो, नाथायबा नोंबो गोसोखौ हमथा, नोंनियाबो मोजां सम फैफिनगोन ना। मोजां समलाय मा फैबावनो आयै, बिहामजो गैला, फिसालाया हनै माबोरैबा बोरलांबाय, आंहा मेगनाबो गैला, माबोरै मा मोजां जानो आयै। गोदान बोसोर फैनायनि सिगांनो आंनि जिउआ खोमसि जालांजोबखाबाय। नै आइ, गोदान बोसोरावबो थांगोन दे जों मोजां सम दिरुननानै, बेफोरखौ दुखु दाहाफोरखौ बावस्रांनायनि। र' जमा पिकनिकआवनो थांगोन जोंहा, ने नानि ना मा होनो? जुरि, दुखुफोरालाय मा बयनिबो जिउआव थाखायो। नोंनि जिउआवबो मा दुखु दं, आंनि जिउआवबो बेफोरबायदिनो बांसिन दुखु दंबावोसो। मिथिगौ नामा? आंनिया फिसायानो जिगैबावो आंजों। नों मेगनजों नुवाब्लाबो रावखौथ' खोनासंनो हायोना, नाथाय आंथ' आंनि फिसायनि रावखौ खोनासंनो लुगैबाबो मोनबावा। थेवबो नायना आंखौ, आं बेसेदि गोसोखौ हमथाना दंबोयो। दिनै नोंहा मेगन नुवा, थेवब्लाबो नोंनि गासैबो आंगा नोंजों दङ, आंबो दङ। नाथाय आंनि फिसायखौ आं गोसोखांब्लाना आंबो एकदम गोसोखौनो दरसे खोमसि मोनजोबखायो जिउखौनो। नंमारगौ, थारैनो बयनावबो आलदा आलदा दुखु दंमारो। नुबायना आइ, नानियाबो बेसे गोसो हमथाना संसार माबाबोगासिनो, जाबोगासिनो, हारसिङैबाबो जिउआव। आरोथ' सानसे नङा सानसे जोंबो इसोरनाव आरज गाबगासिनो थाना, नोंनि थाखाय, न'खरनि थाखाय। मोजां समानो फैया बेलाय, फैनांगोन, गाज्रि समाबोथ' थाबाय थायाना। थेवबो आयै न'आव थांनोनो बियो न'आव। ओइ, माखौ मिनिसोनो ओंखारदों? मा जादों नोङो? नोंखौनो मिनिदों आरोलै आङो। माथो नाहरबाय थायो बिदिनो? नाहरो, फैफिनलाङो, बेनोलायनो न'आव थांसिगोन। ओइ, सिरि थानो हाया नोङो? आंखौ मानो बखिबाय दङ? लाजि मोनदों नामा दायो? नैसो लाजि मोनगोन आङो, माखौ लाजि मोननांगौ हा? आंहा बिनिफ्राय थांखासिगोन। आङो बे जायगायाव इसिबां बिदि थाबाय थायाथ', ओंखारनो बावला बुंखादोंमोन ना, जोंहा आमाया जोंखौ बर'ना लांखासिगोन। नोंहा हारसिं थाबाय था, नोंखौथ' रावबो बर'नोबो गैबावासै खोमा, मालायखौसो फैदों मिनिनो नोङो। थेस, जाम्बि, साजाया थोरा जायाबाथि बिदि थांनो मोनो? आं थांनो मोनगोन, आं थांनो मोनगोन, मिथिबाय? जाम्बि, जों बेबायदि जेराव थाग्राफ्राना सिमांखौ नुखायो, बेनिफ्राय थांनायखौनो। आङो नायनाय, दासिमबो थांनो मोनाखै, आरो नोंलाय मैया दाख्लैसो बावाखै फैनायानो। नों बायदि आङो बेफोरबायदि चाप्रि नङाना, आंहा थांगोन बिनिफ्राय थाबैनो। आलिशान मेहेल बायदियाव थाग्रासो आङो, नों बायदि बिदि जानला मानला मानसि सानदोंलै आंखौ। आलिशान मेहेल बायदियाव थाग्राबालाय नों गावखौनो रानि बायदि सानदोंबालाय होमबा नों मानो बेयाव फैखोलै? बिदिनो सानखायो, सिमाङा गिदिर गिदिरनो खायसे। आं सिमांल' नङा, मिथिगौ ना, बे आंनि रियेल लाइफसो। प्रब्लेमा बेल', बोरैबा आंहा दाय मावफ्लांनानै बेहाय फैफ्लांनांबाय। जों गावआ खोब माबासो, बेहाय फैलायलायनानै थुब बाहादुरि, गावखौनो फेमि एक्ट्रेस नंगौना माखोब्रा बेलाय? नायबाय था, आं जुदि बेनिफ्राय ओंखारना, अब्लाना टाटा बाय बाय नोंहा। आथ' होगार, आं उन्दुनांसिगौ, आं बिब्दि गसंबाय थानो हाया, नोंहा गाहायाव उन्दुहै। मैयाबो मोनायावनो बेहाय उन्दुदों, आं बारे बारे गुसुआव उन्दुबाय थानो हाया, अंखाय बाखाय बेसे गोजाङो, गावहा आजादि बिदि उन्दुबाय थानो नोंल'। हिर'इनि, बे नोंनिल' बिसिना नङाना, आंनिबो, आरो गोसोबा नोंबो बेहायनो उन्दु, गोसो गैयाबा नोंहा गाहायावनो उन्दुबाय था। नोंनि बिफाया बानायना होफैयाखैना बिखायाव मेदामथि। नोंजों बेहाय उन्दुजाबनो आङो दरखार जाखायाखै। नों बायदिजों बेहाय उन्दुजाबनो। ओइ, मा बुंदोंलै? नों बायदिजों उन्दुजाबनो? आरे नोंथ' आं बायदिजोंनो बेहाय जेराव दंफैयोलै, मा खोथा बुंनो फैदो? आजिगे
सहायबावथारसै आं बे साननैसोखौ ओमफ्रायथ' आबा हलंबाराबो मोजाङाव फैदों होनदोंना हे आफायसो आंनि फिसाखौ मोजाङै मोजां जोथोनाव दोन दे जों बिनि जिउआव आरो जेबो खैफोद दाफैथोंसै अरायबो आंनि फिसाखौ रैखा खालाम खेबसे बेफोरबायदि जाबायना गिनाय मोनसोयो सानाथ' जेनेबा बेखौ जेबो नुकसान खालामनाय नङा देनाय थेवबाबो बिफाबाबोथ'ना दा बिराद खाथ्रा दङ सानजों बे थुनथुलिया बोरैबा फैदेरबाथ' आंनि फिसाखौ आरो बुथारनो ट्राइ खालामबा रागा जोंनांगौबाना गावखौनो गोथाङै गोथां फबना दोनगौमोनलां थुनथुलिखौ साला आंनि फिसालाखौसो बिदि खालामग्रामोन ना नोङो आमायाबो ना मानो सेलेक्ट खालामखोथाय जोंखौ बरननायाव बे आइखौबो आंनिफ्राय गोजान लांनानै माने दस्रा रुमाव दोनहैनानै एकदम रायलायनोखौनो मोनला जेबो सोरबा दस्राजोंसो दोनजाबबाय आंखौ बारुरुनो आइजों थाबाबो मोजांमोन दे एसेबाबोथ' बेहाय ना फन दांनो मोनो ना मोजां जानो मोनो आं बाथारबाय आं थानो मा खालामना थाबावनो माबोरैबा मोनबाय आङो दिनखौनो सानगासिनो आं माला सोराङो माला मोनायो जेबो फात्ताबो मोनबावलासो माबोरै दिन खाथायनो सानसेखौनो थाङिसो मोनबाय दिनानो थाङोना थांलाबा आयु बेफोरबायदि जिउ नांथारालै आंनो एबार गोदान बोसोरावथ' मोजां खालामदो आंजों मोनसे फिसा गोरोन्थियानो आंखौ बेफोरबायदि लाबोबाय जेलाव आं सानखौ बिदि किडनेप खालामाबाबो जागौमोन नङाबाथ' मा आं बिनिफ्राय बारननायखौल' सानसै दायो आं थोनो जायहा थादों बिसोर मोनथिगौ होननायसो जाबाय बोरैबा मोनजोबखाबायलां आयु बेबायदि जिउ मोनफेराखैमोन आङो नांथारला आंनो बे आमायाबो ना आं थाब बरननो खोन्थादो माबा दिनै गाबोन बिदिनो होनगासिनो बेबो आं बाबायसो ओंखामबो मोना दा आमायखौनो एसे आसा सानाथ' बाव जोंखौ हेल्प खालामनो नङाबालाय जुलियासो आजादि खुलिया बेरायबाय दोङो आरो आं मा जाबावगोन सना आंनि फिसालानि सेरावबो थांनो मोनला एबा टाइमावबाबो ना सानग्रोनोसै नङाबा जानाय नंला सना मोजां सानना प्लेनिं बानायसो खालामनांसिगोन आं बिदि प्रब्लेमाव गोलैनाय नङामोन आइयाबो होनबाय गिनाङा आं दं नैसो आं दङ गावबो जेलाव आंबो जेलावसो फैबाय नोंसोर होननायाबो नंगौ आंबो नाजानोसै गोसोखौ हमथानो ए जुरि बाबाबो गथ'नि थाखाय जानाय बानायनो खोन्थादोंमोनहाय बोरैबानो सिम्पोल ओरैनो मा बुंबावनो एमि दायो आंथ' बुजाय मेंनायसो मोनबाय बेखायनो जेबो बुंला आं सोर मा खालामा थाथों बियो गावनि जिउआव मा खालामो गावनि जिउखौ गावसो गाज्रि खालामना लादो दायोलाय दिनै गावनि मोनसे फिसा बेबायदि मिसआन्डारस्टेन्डिंआवनो बिहामजोजोंबो गैलायलायला सोमोन्दोआबो जोबलांबाय बेफोरबायदिनो सोमोन्दो जोबनोबो ना जुरि मोनसे फिसा खारनानो माबायदि जालांखायो दे माथो बुजायबाबो लायैखौलाय जुरि नों जिरायथ' बेयावनो ओमफ्राय आं साहा फुदुंना लाबोनि दे थांनानै थां बानायनानै लाबोदोहाय दसे जों साहाखौनो लोंफिनसै आंबो ओमफ्राय जोंहाबो नै दिनैथ' थांनांसिगोनसो ना आयै नोंसोर थाबावना नोंसोर थाब्ला मोजां मोनदोंमोन आङो दा नोंसोर थांब्लाबो आरो आंहा हारसिं मोनसिगोनलाय एकदम आयं फैनायखायबो मोजां मोनदोंमोन आङो गथ'र' न'खरनि जमा थानायखाय जोंहा गोगोम मोनदोंमोन दा आरो लांदां मोनफिनसिगोनलाय दसेनो आइजुरि न'आबो लांदां जाथारो जावैसोआबो रोंजोबा अबावलाय आरो सामलायजोबनो हानो बेलाय हारसिंनो जों बाव थाबाय थाब्लाथ' जानाय नङाना आरोथ' फैबायानो थागोन ना जोंलाय सम हा फैखायो माथो नोमायालाय नोंसोरखौलाय माला गोसोखांनानै बिदि ओरैनो गोसोखांनानैल' थायासै नायफैखायो माथो आरो दामानि फैसिनगासिनोखा आङो फिसौनि थाखाय नोंनि थाखाय औ आयै फैबाय था बिब्दिनो आंथ' बिहामजोनि खबरखौबो लानो लाजिलायसो लांबाय फिसालानि थाखायनो जुरि माबा थुनथुलिया फन हरखायो समनो ओमफ्रायो मैयाबो हरदोंमोन आंनाव नों उन्दुलांबायमोन दा माबा सोरांजों आंजों दसे रायलायहरदों नुबायना आयै जोंहा बाबुआनो गाज्रि थुनथुलि बिहामजोआ माबायदि खबर लाबावो जोंखौ दाबो बेसेरा औ गथ'आलाय गाज्रि नङामोन हा माथो बुंबावनो आबौखौबो आंखौ लिंहरनानै दाबो सफैया सुवादफ्रा साला आंसो बिसिनि बस जाखो ना बिसोरसो आंनि मालिक जाखो थाबैनो थांनांगौ आंहा मोनसे खामानि दङ साला बिसोर डिस्टार्ब खालामबाय थायो बिसोरनि फैसाखौ होजोबना दिनै मामलाखौ बेयावनो थामाम खालामसै आङो माबायदि मामलालै मामा आरो माखौ थामाम खालामनो होन्दों नोंलाय लक्ष्मण नोंथ' बे जोंनाव खामानि मावफ्रामनाया ड्राइभारा नङामोन दा बडिगार्डआ यादासा थिगैनो दं माथो आमाय नोंना वेल आङो बेनो लक्ष्मण बेथ' बे नाथायो नोंलाय बेहाय बोरै माथो एसे बोरैबा खबर मोनदोंलै आमाय आङो नंगौना नङा बाथ्राया बेखौ नायनो फैदोंमोन आरोना आङो बेरायथावथाव
ओमफ्रायथ' मामायाथ' सोरबा गावनि मानसिखौसो नेदोंमोन नङा होमबा? होद जाम्बा मा बुंलाबायदों नोंलाय गोदाव सोरावनो बेहाय आंबो मोनसे खामानियावसो फैदों ओरैनो फैदों सानदों नामा आंखौ बेफोरबायदि फाल्थु आल्थु खामानि मावनो थाखाय आंनाव माबा सम गैयालै आंबो बेहाय खामानि नङाबा ओरैनो फैयाखै अके ओमफ्राय आमाय र' आंनि सासे लोगोआबो फैदोंमोनलै नोंखौ बिराद लोगो हमनो गोसोथारमोननो ओइ पार्टनार आसोल नैलै आमाया दा बेस्थ'थारनो दसेनो थांगोनसो मालाय ओरै फैलाय आच्छा नोंसोरो मा जादों आंखौलाय मानो लोगो हमनांगौ जाखो नोंस्रालाय आरो सोर लोगो बिलाय लोगो हमबानो मोनथिबाय ना आमाय ओमफ्रायथ' माथो नोङो बे जे थुनथुलिमोननि केस दंमोन ना अलंबारनि केस बेफोरनि बागै एसे मोनथियोनो माथो सोर खोन्थायारब्रा बेफोरबायदि होननानै नंखाय आरोथ' जानला मानला बुंनाया नोंखौबो आङो बे दायाव जेल जाहोनो हागौ आंखौसो दाय हमनाया अलंबारनि केसावथ' थुनथुलियानो माथो दायनिगिरिखा आच्छा आंनो दायनिगिरि आंखौ सिथारनायाव दाय होदोंमोन ना एबारथ' ओइ आमाय दिनैबा हले बेखौ सोर आमाय जालायखो सोर फैलायखो साला अरे सोर बिलाय